खुलुमबाय फुंबिलिनि गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दानिया फै जोङो दासिमनि मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादिनि। दिनैनि रादाबाव दङ जोंनि बिटिआर ओनसोलनि आसाम आरो भारत हादरनि खना खनला मोननैसो जायगानि रादाबखौ जोङो मिथिनो मोननाय जागोन। गाहाय रादाबाव दङ बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा मैया चेक रानदों बिटिआर ओनसोलनि गरिब थाखोनि सुबुंफोरनो जेन' जिउ खांनायाव एसेबाबो मदद मोननाय बायदि आरो अक्सिजेन मोननाय बायदि गासै 200 गरिब नखरफोरनो 5,000 रां हिसाबै बिथाङा कख्लाबारि बियाबावहाय चेक राननानै होनाय जादों। गियाननि सोरां अनसुंथाइनि गेजेरजों बेखौ होनाय जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बिटिआरनि बिसायख'थि आय'गा उफ्रा इलेक्सननि खालारखौ थि खालामनानै होनाय जाबाय। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा मोननै बियाबावहाय देरहासार जानो हादोंमोन, मोनसे गयबारि आरो कख्लाबारियावहाय। बेनिनो बाक्सा जिल्लानि 22 नं कख्लाबारि बियाबखौ बिथाङा नागारनानै होनायावहाय लांदां जानानै दङमोन। बेखौनो फैगौ जुन दाननि 8 अक्ट'आवहाय बेखौ खुंनाय जागोन आरो बिनि रिजाल्टखौहाय 12 जुनावहाय मोननाय जागोन होननानै बिसायख'थि आय'गनि फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बेनिनो नमिनेसन डेटखौहाय मे दाननि 23 खालारावहाय लानाय जादों आरो सोरबाफोर नमिनेसनखौ बोखांफिनोब्ला 26 अक्ट'आवनो बोखांनानै लाफिननो हागोन होननानै बिसायख'थि आय'गनि खालार फोसावनानै होनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। चिरां जिल्लानि पलासबारि बैसागु फोरबो फालिनाय बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि बाथ्रा बुंदों। बिटिआरनि गाहायखौ सोलायगोन आरो बिटिआर सोरखारा सोलायगोन बे बाथ्राखौ लानानै गोबां गोसारद्लानायनि सायावहाय बिथाङा फोरमायदों। राजनितिक दोलोनिफ्राय खौरांगिरिफ्रासो बांद्राय बुंग्रा जाबाय होननानै बिथाङा एसे खेंसालियै खौरांगिरिफोरखौ एसे ब्लेम होनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। आंबो सासे खौरांगिरि जानानै बिथांनि बे बाथ्रा बुंनायाव एसे बुंनो सानदों। जोंहा बयबो भारत हादरावहाय स्पिच अफ राइट दङ आरो बिथाङाबो जे राइट मोनदों बेखौ बुंनाय जाबाय। आंबो बे खौरांनि गेजेरजों बेखौ बुंफानाय जाबाय। जोंनि भारत हादराव जे राइटखौ बुंनायनि मोनसे राइट दङ, स्पिच अफ राइट। आंबो सासे MLA पलिटिकेल साइन्स अनार्स हिसाबै बे बाथ्राखौ बुंदेरनाय जाबाय। गोरोन्थिफोर जादोंब्ला अन्नानै निमाहा हो। आसामनि बिजेपि सरकारखौ दैदेननाय गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि रादाय खानायखौहाय मावफुंनो थाखाय थि खालामनानै जाबाय। बोसोरसेयाव बिथाङा 1 लाख सुबुंफोरनो साखरि होनो थाखाय कमिटमेन्ट खालामदोंमोन। गावनि बे रादाय खानायखौहाय फैगौ 14 मेआवहाय 23,000 लाइमोनफोरनो गुबुन गुबुन बिफानावहाय भेकेन्सि थानायावहाय थिसननाय बिलाइ होनो थाखाय थि खालामनाय जाबाय। बेखौहाय गुवाहाटीनि खानापारा भेटेनारि गेलेग्रा फोथारावहाय खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। जम्मु काश्मीरनि बाडगाम जिल्लानि सादरा ओनसोलाव सानै उदखारि सुबुंफोरा राहुल बाट्टा मुंनि सासे काश्मीरी पन्डितखौहाय गुलिजों इनाय अयथासारि गावथारलांदों। जम्मु काश्मीरनि पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला राहुलनि न' सिङाव दङमोन। बेयावनो न' सिङाव हाबनानै जानला मोनला गुलि गावद्लाबायनायनि जाहोनावहाय राहुल पन्डितनावहाय गुलि नांदोंमोन। गुलि नांनाय थासारियावहाय SMSS फाहामसालियावहाय फाहामथाय होनो थिसनदोंमोन, नाथाय बेयावनो जोबथा हां हगारदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा ओनसोलावहाय दुंहाव थासारि जानानै दङ। उत्तर प्रदेशनि पुलिस बिफाननिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला मैया सब्जि मन्डि बाजारनिफ्राय 70,000 रांनि लेबु 12 बस्ता लेबुखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा खावनानै लांदों। बे बाथ्राखौनो लानानै उत्तर प्रदेशनि सब्जि मन्डि बाजारावहाय गावजों गाव नांलाय खमलाय दुंसाव थासारि जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मानोना बे सब्जि मन्डि बाजारावहाय 1 किल' लेबुनि दामा 200 रांनिबो बारा जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बे आंखालनि थासारियाव खावजानाय सुबुङा गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। भारतनि बयनिसिमबो गोख्रैसिन खारनो हाग्रा आइजो महरैहाय थांनाय मंगलबारावहाय जोंनि भारतनिफ्राय मोननाय जाबाय। 100 मिटार खारनो हानानै देरहासार जानानै ज्यति यारानिया 22 बोसोरनि बिदानि हाबाखौ
मोनजायाखै होननानै बिथाङा फोरमायदों। गावनि देरहासार जानायाव गोबांथार गोजोननाय मोननाय फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। दिल्लीनि मदनपुर कादेर ओनसोलावहाय एमडिसिनि गेजेरजोंहाय सोरखारनि हायाव थानाय गासै सुबुंफोरखौ होस्रांनाय हाबाफारि लादोंमोन। बेवहाय जिसिबि लागायनानै होस्रांनाय हाबाफारियावहाय गोबां पाब्लिकफोरनि न'आ सिलिंखार बिलिंखार जानायनि जाहोनाव पाब्लिक आरो सोरखारनि सुबुंफोरजोंहाय नारखां नासि आरो गोबां दावराव दावसि जानायनि जाहोनाव बेवहाय आम आदमि पार्टिनि आमानतुल्ला लोगो मोननायावहाय बिथाङा फोरमायदों, आङो जेल जानांगौब्लाबो जागोन, नाथाय रावखौबो बेबायदि सिलिंखार बिलिंखार खालामनो मोननाय नङा सादारन सुबुंफोरखौ होननानै बिथाङा फोरमायो। जुदि आङो जेल जानानै गोबां सुबुंफोरनि न'खरा सान्थि रायजो जानो हानायाव बेवहाय गाव गोजोननाय मोनसिनगोन होननानै बिथांनि फोरमायनायखौ बिथांनि बुंनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। श्रीलंकायाव एक्स-पिएम महिन्द्र राजापाक्सा बिबान नागारनायनिफ्रायनो श्रीलंका सोरखारावहाय सोरखार गैयै बायदि जानानै दङ होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दा गोबां आंखालाव गोग्लैनानै गोनां जाबाय श्रीलंकायाव, जेरैथिंबो दुखुनि देंखो खोनानो मोनदों होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दा बिथांखौनो गोदानै सायख'फिननो थाखाय श्रीलंकानि सुबुंफोरा थि खालामनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय आरो दासिमबो आंनि चेनेलाव फैनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। जै बर' हारिनि जै।